이층 संग्रा 해 엄마 한대. 2층 अमा हांबाव दंसो आयु दाउ लकेल अनलायाव होगोन अनलायाव नंगौ ओरै हाबग्रा गेट ओरैनो सुगासिनो लाइट गैथ'आ नै मण्डप हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरबाय बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ होयैया नै दिनै होनो नागिरदों बिनानावनि हाबा दङ ओमफ्राय बिदिनो खामानि मावनाय दिनै मेहेन्दी सेरेमनिबो दङ बेखौनो आं दिनै देखायलांनो सानदों नोंथांमोना नायलांबाय थादो गेटआ जाहांगासिनो ओरै हाबग्रा गेट ओरैनो सुगासिनो ओरैनो डेक'रेसना हा इथिं मण्डप हा ओरैजाय ओंखाम जाग्रा बानायगासिनो दाबो कमप्लिटआनो जायाखै ओमफ्राय जि बोराय बोराय होदों ओमफ्राय इयो माने एथ' बोराय बोराय इथिं संग्रा 해 엄마 한대. 2층 अमा हांबाव दंसो मा हांगासिनो 한대 사이드 나눠와 이쯤이야 엄마가 생각해 놔 엄마 마탐. 야 आलु होबा दहाय मोनसिगौमोनलै 이래 마. 비부. गाबोन बिराद जासिगोन मानसिफ्रा मान गाबदों इयो आयौ बिदिया गाबदों बिदिया मान गाबदों बिदिया गाबदों ओइ नोंना मा नाम नोंना मा नाम नोंखौ नों फैदों नालाय जोंना एक्ट्रेसा दाउ लकेल गोजा होगोन जोंहा गासिबो लकेल ओरै मैगं मैला फैबाय थ' ओइ या मा बानायगोन इहाय मा बानायगोन दै मा होनो बुरखांफिनदो दे गोदोनिखौ बुरखांफिननाय होमबा गाबोनसो नुसिगोन ने गाबोनसो नुसिगोन हैनो आदाया आमायानो जोंना फिसाजोआ खामानि मावग्रा आसुफ्रा लाइट गैथ'आ नै मण्डप जाबाय दहायना दिबिका मा जादों नोङो ओरै सिख्लाफोरखौ खेबनो हा बेखौ नावलाय देलाय नोंखौबो आयु दे जानायखौ दे जालाय आयौ सुथारखानो नागिरबाय दाउ लकेलसो होजोबखागोन ने सिख्लाफ्रा
Shelly Shelly à Xin chào các bạn YouTuber Anh làm gì mày anh ơi Đây nào live vào đây hình chụp đàn đây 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 vào đây đâu ya bố phân bài phân hàng gì ini simple ini sekolah berapa lagi nih guys ngồi vậy nó hoạt phân khẳng quay này dan police pun dengan beda daripada dia sinsel lah baik kawannya lai tu ni Durgama somai deng नोंथांमोना मा खालामदों साजायदों ए बेखौ साजायगासिनो जाहांबाय डेक'रेसना ओरैनो सिम्पोल लायाखै आङो बुंबा itu sampai ada ini simple ini bikin mondok coba simple aja baik cinta Deze bekne.